हेलो वेलकाम नोंथांमोनखौ आंनि बे इउटुब चेनेलाव बरायबाय। नोंथांमोननि गेजेराव दिनै लानानै फैदों मोनसे गोदान भिडिअ। बे गोदान भिडिअनि ब्लगाव नोंथांमोननो फोरमायगोन। बिनि आगोल नोंथांमोनखौ भिडिअखौ नायजोबनो थाखाय खावलायबाय, लोगोसे इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब आरो लाइक शेयार खालामनो थाखाय खावलायनाय जाबाय। दानिया फैदो जों सावरायनोसै। दा मा होनना बुंदों, हेमन्त बिश्व शर्मा फाइनान्स मिनिस्टारा दा मैया घोषणा खालामदों बा दाख्लै खालामदों। मा होनना बुङो, अरुणोदय स्किमनि बागै बा अरुणोदय स्किमनि जा वमेन्सफोरा बा हिन्जाव मानसिफोरा महिलाफोरा एप्लाइ खालामदोंमोन, बिसोरो मा होनना बुङो दिनै 28 दिनैनिफ्राय 31 तारिखनि गेजेराव टटेल 2,800 करोड़ बाजेटनि आन्दाराव दिनैनिफ्राय 830 ताकाके मोनगोन आरो। दिनैनिफ्राय बे अरुणोदय स्किमनि आसनिनि फैसाया हाबगोन 830 ताकाके। बेनिखायनो नोंथांमोनाबो जाय एप्लाइ खालामदों बा जाय गोदान एप्लाइ खालामनो सानदों, बिनि थाखायबो सुबिदा फैदों। गोदान एप्लाइ खालामनो लुबैनायफोराबो खालामनो हागोन। लोगोसे मा होनना बुङो, जायफोरा एप्लाइ खालामखांबाय आगोलाव, बिथांमोना जुदि इलिजिबिलिटि बा बिथांमोननि क्राइटेरियाफोरजों मिलायदोंबा, बिथांमोना निस्सय गावनि एकाउन्टआव 830 ताकाके मोनहैगोन। आरो नेक्स्ट समफोराव 830 ताकाखौ 830 ताकानि 830 ताकाखौ मोनखांनायनि उनाव नेक्स्ट टाइमावबो मोनगोन। बा आरो गोदान दा मा होनना बुंदों, गोदानबो एप्लाइ खालामनायनि सुबिदा फैदों। बे जायफोरा महिलाफोरा गोदाननि क्राइटेरियाफोरनि बेबस्थाजों गोरिब न'खरनि महिला बा बिथांमोनाबो 830 ताका मोननायनि लामायाव बा एप्लाइ खालामनानै लानो हानाय सुबिदायाव दङ। बेनि थाखाय दिनैनिफ्राय 31 जानुवारिनि गेजेराव गासैबो आइजोफोरनि 830 ताका राङा हाबजोबगोन। बेनि थाखायनो नोंथांमोनखौ बे भिडिअखौ लाना फैबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालाम, जाहाथे आं गोदान भिडिअ बानायनो हायो। बेनोसै भिडिअ, गोजोन्थों।